सनितपुर जिल्ला बरसला बियाबनि आवथायाव थानाय थेलामारा ओनसोलनि आमगुरि गामिनि रायजोफ्रा दिनैसिमबो रैखाथि बादायाव थानांगौ जानायाव दुखु फोरमायथियो ओनसोलनि माखासे आइजोफोरा। फरायसा फरायसुलिफ्रा आनजाद होनो दासिमबो हायाखै। लोगोसे जिब जुनार दैबानाजों लांखारजानायनि उनावबो जि माखासे जुनारफोर दं बेखौबो दिनैसिमबो जुनार देहा फाहामसालिनिफ्राय सासेबो जुनार देहा फाहामगिरिया नुजाफैयैयाव जोबोद दुखु फोरमायथियो एबा लोगोसे दैबानाजों खहा जानायखौ अनसुंथाइ होनो थाखाय सरकारखौ खावलायदों। लोगोसे सनितपुर जिल्ला ट्राइबेल संघनिफ्राय अनसुंथाइ होफैयो। दा बर्थमान दंफैयो सनितपुर जिल्ला बरसला बियाबनि आवथायाव थानाय आमगुरि गामियाव दिनै सनितपुर जिल्ला ट्राइबेल संघनि बानजायनायाव दिनै बेयाव बिनामुलिया देहा फाहामथाय तो आं बिथांमोननिफ्राय आं बुजिनो नाजागोन जे आं मिथिनो नाजाबावगोन आइजोफोरनिफ्राय मा होनो मा अलखदाव गोलैना दं बिथांमोननिफ्राय मिथिनो नाजाबावगोन। जों दा जोबोद गाज्रि अलखदाव गोलैना दं। जोंहा लामा गैया आरो जानाय थानाया माने न'आव थांनो हायाखै जोङो। जोंनि न'आ लोमजोबना रानाखै गिसियैनो दङ। जोंथ' दायो सप्ता मोनसे ग्रोब जाबाय इयावनो थागासिनो जोङो थांनो हायाखै माने न'आ रानाखै नालाय। बेनिफ्राय बेनि थाखायनो माने जोंना दावाइनि गोनांथि दङ आरो जानाय लोंनायाथ' जोंहा सरकारनिफ्राय माइरं आरो संख्रायल' मोन्दों जोङो। माइरं दालि संख्रायल' मोन्दों। मेडिकेल केम्प जिरायदों दिनै थेवबो माने जोंहा दाउ अमानि थाखाय जिरायाखै आरो मानसिनि थाखाय फैदों। दाउ अमायाथ' थांजोब्बायनो जोंहा जाखिनि दङ माने बिनि थाखाय जोंनो भेटेनारि डक्टरनि गोनांथि जानानै फैदों आरो दायो। जों दा मानसि आन्था थांना थानाबो जाया जों बेफोरखौथ' फिसिनानैथ' ओंखामखौ जायोना। ओंखायनो माने जोंनो बिनिबो गोनांथि। जोंहा हायाबो गैला आरो फुख्रि लोमनानै जोंहा नाया थांजोब्बाय। ओमफ्राय हा हुथ' गथाय माने लांजोबखाबायनो बालि जाबाय जाखिनि माइ दंमोन। जोंहा गायजानायनि अबस्थायानो गैला दायो। सरकारखौ जों दायो बेखौनो खावलायनो सानदों जे जोंनि फरायसालियाव फरायनाय गथ'फोरा लामानि थाखाय बिराद अभाब फरायनो हायाखै फरायसालियाव थांनो हायाखै। जेसां माने जोलै माबार हायो एसांनो माने लामाखौ बनायना होनायनि थाखाय खावलायबाय आरो। नोंथांमोनहा जेनेम एनएम नार्सिं फरायनो गोसो दं नामा? जुदि गोसो दंबोला थाबैनो क'क्राझार SAM कलेजाव मुं थिसनदो। बे फरायसालियाव 2 निफ्राय 3 बोसोर नार्सिं फरायनायनि मोजां खाबु दं। जुदि गोसो दंब्ला थाबैनो 9854550697 एबा 9854300175 नाम्बाराव फोनांजाब खालामदो।